खुलुमबाय दिनैनि खुं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ चिराङाव सामथाइबारिनिफ्राय दादगारिसिम थांनाय NH13C राजा लामानि हालोदा जोबोर गाज्रि। थावनि बेसेन बांनाय बाङिखौ सरासनस्रा सुबुङा थाल लाया बुंदों गबिन्द बसुमतारी। हारियारि दाङाबाजियाव खहा जानांनाय निलायजरा गामिनि रायजो राजाफोरनो थांना थानायनि राहा खालामना होनो प्रमद बर'आ रादाय होदों। उफेरा बिसायख'थियाव दोलोआरि बिजाथि गैयाब्लाबो AGPआ जिरायना थायाखै। ड्राग्स डिलिं केसआव साथाम आसाम राइफलनि जवान हमजादों। फुख्रिपारायाव हाग्रानि मैदेरा सानथिं बाथिं दुब्लियाव माइ आबाद जाफैनानै आबादारिफोरनि खहा खालामदों। मिरु सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय गाहाम खौरां मदि केबिनेटआ 3% DA फोसावबाय। बिजनी नोगोरनि शंकरदेव गथ'सा पार्कखौ मुं सोलायनानै गथ'सा पार्क मुं दोननायखौ गोबाङानो हामजानाय मोनाखै। उत्तराखन्डआव दैबानाजों सा 57 सुबुंनि जिउ खहा। दानिया दङ आबुं रादाब। BTRनि चिरां जिल्लायाव सामथाइबारि NH13C निफ्राय दादगारि एबा भुटाननि गेलेफु सोहोरसिम थांनाय NH13C हादोरारि राजा लामानि हालोदा आथिखालाव जोबोर गाज्रि। नाथाय अब्लाबो मिरु सोरखारनि CPWD बिफाना बेफोरखौ जेबो खेरखेरायाखै। अदेबानि बेफोर जेंनाखौ गाव हारसिङै सुस्रांनो हायाब्लाबो जायगानि MLA एबा MPफोरा सोमोन्दो गोनां बिफाननो मिथिहोनांगौ। नाथाय सिडली समष्टिनि आथिखाल MLA जयन्त बसुमतारीआबो सिरियै थानायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो 5 नं क'क्राझार लकसभा समष्टिनि MP नब कुमार सरनियायाबो बेफोरनि जेबो उदिस लायाखै आरो जानो हागौ बिथाङाबो जेबो गोनांथि सानाखै। जायगानि रायजो राजाया मिथिहोनाय बादिब्ला बै लामाया थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो जोबोर गाज्रि हालोदाव दङ। नाथाय अब्लाबो गासैबो दैदेनगिरि एबा खुंथाया नुनानैबो मेगन मेसेबनानै थानायखौसो नोजोर गोग्लैदों। पेट्रल डिजेल एबा थावनि बेसेन बांनायखौ गामि ओनसोलनि सरासनस्रा सुबुंफोरा थाल लाया। गारि घरा गोनां सुबुंफोरासो पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ सानो। गसाइगाव बियाबाव उफेरा बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों BDCनि लेङाइ गाहाय आरो उदालगुरिनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारीआ। मख'नो गोनांदि गामियारि ओनसोलनि सरासनस्रा सुबुंफोरा थावनि बेसेन बांनाय बाङिखौ खोथा गैया। गामि ओनसोलाव लामा सामा बानायना होदोंना होआखै, मोब्लिबनि खाबु लाबोना होफैदोंना होफैयाखै, दै लोंनायनि खाबु होदोंना होआखै, बिधवा पेन्सन मोननो हादोंना हायाखै, बृद्ध पेन्सन होनो हादोंना हायाखै, अरुणोदय बिथांखिनि रांफोरखौ होदोंना होआखै, PMAY-नि न' होनो हादोंना हायाखै, बेफोरखौसो गामि ओनसोलनि रायजो राजाफोरा नोजोर होयो आरो बेनि सायावसो भट होनो होननानै BDCनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीआ बुंदों। बबेखानि BDC सोरखारा 10 दान जाबायब्लाबो दासिम 4 दानसोल' खामानि मावनो खाबु मोनदों आरो बे समाव BDC सोरखारा बैफोर खामानिफोरखौनो मावदों आरो आसाम सोरखारनि बिथांखिफोरखौ रायजो राजानो होदों आरो रायजो राजाफोराबो बेनि सायाव गोजोनदों। बेनिखायनो गसाइगावनि रायजो राजाफोरा जिरन बसुमतारीनो भट होगोन आरो देरहा होगोन होननानैबो दाबि खालामदों। अदेबानि पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनि थाखाय सोरबाया BJPखौ आसि थुनाया गनायथाव नङा आरो गोरोन्थि। मानोबा बुहुमनाङारि हाथाइनि सायाव सोनारनानैसो पेट्रल डिजेलनि बेसेनखौ थि खालामो। आसामनि रुजुनायाव बेंगलाव पेट्रल डिजेलनि बेसेना 5 रां बांसिन। नाथाय बेंगलाव BJPनि सोरखार नङा। बेनिखायनो BJPनि थाखायनो पेट्रल डिजेलनि बेसेन बांदों बुंनो हाया होननानैबो गबिन्द बसुमतारीआ बुंदों। BDCनि गाहाय प्रमद बर'आ दिनै गसाइगाव बिधान सभानि गुबुन गुबुन जायगायाव उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंदों। दिनैनि हाबाफारि बादियै प्रमद बर'आ गसाइगाव सहरनि साखाथियावनो थानाय निलायजरा गामियाव थांनानै फोसावदिं मेल खुंहैयो। मख'नो गोनांदि थांनाय 1996-97 मायथाइ आरो गुबुन गुबुन बोसोराव हारियारि दाङाबाजियाव भुगिनांनाय आरो खहा जानांनाय निलायजरा गामिनि रायजो राजाफोरनो BTR सोरखारा आसाम सोरखारजों सावरायनानै फिन थांना थानो हानायनि राहा खालामना होगोन होननानै प्रमद बर'आ बाथ्रा होदों। मिथिनो हानाय बादिब्ला निलायजरा गामिनि रायजो राजाफोरा लुबैनाय बादियै गंसे देहा फाहामसालि आरो
रैखाथिनि थाखाय पुलिसनि सावनि बानायनानैबो होनाय जासिगोन होनना बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ नीलाजरा गामिनि रायजो राजाफोरनो बाथ्रा होदों। बबेखानि जिरन बसुमतारीनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे बाहागो लादोंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारि, अरुप कुमार दे आरो मित्रजोतनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोरा। फैगौ 30 अक्ट'बर खालि रायजोनि मोनबा बियाबाव खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थियाव एजिपिआ दोलोआरि बिजाथि गैया। अब्लाबो जिरायनानै थायाखै एजिपिआ। मित्र दल बिजेपि आरो इउपिपिएलनि बिजाथिनि थाखाय एजिपिनि दैदेनगिरिफोरा गोख्रों फोसावदिंनायाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिस्थिबार खालि गसाइगाव बियाबाव मित्र दल दोलोनि बिजाथि एबा इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय मोनसे मेलाव एजिपिनि आफादगिरि अतुल बरा, मावफुं आफादगिरि केशब महन्त आरो दोलोनि गागि दैदेनगिरि बङाइगावनि एमएलए फणिभूषण चौधुरीमोनखौ जयैनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव एजिपिनि सानै मन्त्रि अतुल बरा आरो केशब महन्त मोना मित्रजोतनि बिजाथि जिरन बसुमतारीनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामनायजों लोगोसे हेंथा दोलो कंग्रेस आरो एआइइउडिएफखौ गोख्रों रावजों सावरायदों होननानैबो मिथिनो हादों। डिब्रुगड़आव दिनै फुङाव साथाम आसाम राइफलनि जवानफोरखौ पुलिस बिफाना हमदों। ड्राग्स डिलिं केसआव हमजादों साथाम आसाम राइफलनि जवानफोरा। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिनै फुङाव ड्राग्स ट्रेफिकिं केसखौ लोब्बा लानानै डिब्रुगड़आव साब्रै सुबुंखौ पुलिस बिफाना हमनो हादों। बेनिनो साथाम सुबुङा आसाम राइफलनि जवानफोर होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि आसाम राइफलनि साथाम जवानफोरा गावसोरनि खाखि खसाबावनो ड्राग्स डिलिं खालामनाय समावनो दिनै फुङाव पुलिस बिफाना बिसोरखौ गंसे बलेर' गारिनिफ्राय हमनो हायो आरो बिसोरजों लोगोसे 260 ग्राम ब्राउन सुगार बोखांनो हायो होननानै मिथिनो हादों। गवालपारा जिल्लानि लखिमपुर ओनसोलाव फुख्रिपारा गामिनि माइ दुब्लियाव हाग्रानि मैदेरा सानथिं बाथिं माइ जाफैनाया आथिखालाव बयखौबो सोमोनांहोदों। राजा गैया गैया फैनानै काति दानाव मोनखानाय माइखौ जाफैनायाव आबादारिफोरा खर' सानांगौ जादों। अब्लाबो नाथाय हाग्रा बिफाना जेबो राहा लायैयाव जायगानि रायजो राजाफोरा आथिखालाव जोबोर दुखु मोननाय फोरमायदों। फुख्रिपारा गामिनि सभाराम बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला मासे मैदेर बिमाया फिसा होनायलाय साननैसो मैदेरनि दुम दाखाला गैथ'लामोन। नाथाय दा मैदेर फिसाखौबो लानानै फैफानायलाय होनोबो हालिया आरो होब्लाबो खारनो रोंला। मिरु सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय आथिखालाव नरेन्द्र मदि सोरखारा गाहाम खौरां लाबोदों। सोलिफु बोसोरनि जुलाइ दाननिफ्राय मोननो गोनां मिरु सोरखारनिफ्राय मावफारियाफोरनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मासि दैदेननायाव बृहस्पतिबार खालि गोदान दिल्लीयाव मोनसे केबिनेट जथुम जानानै थांदोंमोन। बे केबिनेट मेलावनो 3% DA बांहोनांगौनि थाखाय गनायथि होनाय जादों। बे 3% DA खौ आथिखालाव मिरु सोरखारनि मावफारिया आरो पेन्सनारिफोरा मोननो हागोन। गासै सा 47.14 लाख मावफारियाफोरा बेनि मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो बोसोराव गासै 9488.70 कौटि रां मिरु सोरखारनि खरसाया बांगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङाव मिरु सोरखारा 17% गासै 27% DA फोसावखांबायमोन। नाथाय बै फोसावनाया जानुवारिनिफ्राय जुन दानसिमल'मोन। बेखायनो जेरैहाय बोसोराव खेबनै बांहोनांगौ बादियै बे खेबाव 3% खौ बांहोनाय जादों। चिरां जिल्लानि बिजनी मिउनिसिपाल बर्डजों सामलायजानाय शंकरदेव गथ'सा पार्कखौ हरखाबै आथिखालाव बिजनी मिउनिसिपाल बर्डआ रावनिबो गनायथि लायाजासे सिरि गथ'सा पार्क एबा इंराजि चिल्ड्रेन पार्क मुं होनायखौ गोबाङानो हामजानाय मोनाखै। बिजनीनि थागिबि गोबां आफादफोरा बिजनी मिउनिसिपाल बर्डनि बेबायदि सिरि मावखुमानायखौ गोख्रोङै सोंखारिदों। मानो होनोब्ला शंकरदेव मुंजों आथिखालाव गोबां साननि साननाय हनाय आरो आबेग हाबफानानै दङ। बेखायनो आथिखालनि बिजनी मिउनिसिपाल बर्डनि खुंथायखौ बयबो सोंखारिदों। सानथाम सिगांनिफ्रायनो जिरायनाय गैयाजासे अखा हानायनि जाहोनाव हाजो ओनसोल उत्तराखन्डआव गासै सा 57 सुबुंनि जिउ खहा जादों। गोबां जुब अखा हानायनि जाहोनाव उत्तराखन्ड रायजोनि हालोदा दासान्दि बारा मोजां नङा। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला रायजोनि गुबुन जायगायाव आलादायै गोबां सुबुङा हालाय हाफाय जानांदों। आलमरायाव सा 8, चम्पावतीयाव सा 8, उधमसिं नोगोराव सा 3, बागेश्वराव सा 5, नाइनीतालायाव सा 21 आरो पिथौरागढ़आव
सा 5 सुबुंनि जिउ खहा जादों। बेनिनो सा 5 सुबुङा हा गिसिखानानै फबसिनजादों होननानै मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाननि सुलुङाव मिथिहोदों। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहया हेलिकप्टारजों दैबानाखौ नायगिदिंदों आरो उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै नांगौ बादि राहा लानो आरो थोजासे हेफाजाब होनो रादाय होदों होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।